Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ नेल एक्सटेनशननि बागै जागोन नै आंना ओरिजिनेलि बे बारा गोलाव नङा गुसुं आंना जितु ओरिजिनेल आसुगुर बियो बिराद गोबा आरोना माने दसेनो बायो दै फोनांबाय थाया आङो अब्लाबो दसेनो बायो माने बेखायनो आङो गोलाव आसुगुर लानो लुगैबाय नालाय बेखायनो आङो दायो नेल एक्सटेनशन खालामजानो थाखाय थांगोन स नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थ द बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो आंनि फेभरेट टपखौ देखायगोन दे खेबसे मोजांथारना फ्रकआ नै आरो आंनि बियो कारेन्ट फेभ कालार जानानै दङ पार्पलआ प्लस नियन बे मोननै कालारा तो बहनिया अभी पर्पल टॉप को पहन के दिखा रहा बा अपना चेहरा दीदी का पेट तो निकला हुआ है रे जिदी बहनिया और जिदी बहनिया ग्राउंड फ्लोर में चलो चलो रे बाबा चलो थांगासिनो उबेरानो दाबो मोनफैयाखै उपाय गैया दुखिया मानसि गारि गैया उबेरजोंसो थांनांसिगोन थांगासिनो गारि मोनफैबाय हेन्ड ब्रेक दियाव bolok free oka hanaiजों गेमस्रिया थांगासिनो आसुगुरु गेलेलेखौ एसे साफा खालामजानो दांदुलि थाबाय थांनांदों मोनबाय नहीं है दीदी ओमफ्राय नै जोङो सिङाव हाबबाय ओमफ्राय गाननानै लाबाय नै ओमफ्राय गानखांनानै बिसोरो सेनिटाइज खालामगोन नालाय ओमफ्राय नै स्प्रे लाबाय सेनिटाइज खालामबाय आखाइखौ मोजाङै ओमफ्राय मास्क गानबाय ओमफ्राय आरो मा गानहोनांगौ मा माने गासैबो माबाखौ खालामजोबखाबाय आरोना बिसिनि स्टुडिअ'आवहाय ड्रिमलेस स्टुडिअ सार्च खालामनो हागोन इन्स्टाग्रामावहाय ओमफ्राय मा होनो मादि नुखोनायलाय आंखौ बोरैबाबाबो साखनद्रि बायदिसो नुबाय ओमफ्राय आंखौ नायलाय बोरैबाबा नायबाथाय आंखौ बेमारि बायदि नुदों हस्पिटालाव थानाय बायदि बाट आङो दहायनो खिन्थाखाबाय नेल एक्सटेनशन खालामफैदों आङो बिराद गोबाव जाबायमोन आङो खालामिया एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय आरो लकडाउनावलाय बहादो थांनो बहादो मानोना बेखायनो खालामाखैमोन आं बाट आङो दायो मोनसे स्पेसियेल इभेन्ट दङ बेनि थाखायसो खालामदों आङो बेखौ ओमफ्राय दाख्लै माइ गायनाय मानाय बिदि भिडिअ खालामनानै बिराद मैला जाबायमोन आरो बेखायनो आंबो सानबाय मा चलो यार माने एसे मोजां खालामना लानो होननानै आरोना बिदि ओमफ्राय आं सिख्लाफोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो सिख्लायानो जा बा हिन्जाव मानसियानो जा जेब्लाबो जों देलायनांगौ जेनेबा आं बिदि होनाखै जे मेकआप खालामनांगौ एनि टाइम फाउन्डेसन माबा फुननांगौ बिदि नङा माने देलायनांगौ देलायनायजों लोगोसे जोङो साखोन सिखोन जालाङो आरो साखोन सिखोन जाबाथाय गावहानो फिजिकेलि फिटबो थायो जेनेबा लोमजानाय साजानाय जायाना बिदि आरो लेथ्रा थानायजोंबो माखासे बेरामफोरा जायो बेखायनो साखोन सिखोन थानांगौ देलायनांगौ बिदि होननाय जादों आरोना ओमफ्राय नै आंनाव नेल पलिश अलरेडि फुनखानाय दङमोन बेखौहाय रिमुभ खालामगासिनो ओमफ्राय आङो दिनैनि बे भिडिअआवहाय स्टेप बाय स्टेप प्रसेसफोरखौ दिन्थिलाङा आङो आंनि प्रिभियास भिडिअसफोरावहाय अलरेडि दंखायो नेल एक्सटेनशन खालामबा मा माने स्टेप बाय स्टेप माबायदि खालामो बेखौ होनाय दंखायो स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला बेखौ नायनो आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन आंनि सिगांनि नेल एक्सटेनशन भिडिअ बा आरो माबायदि नेलनि बिदि भिडिअसफोर दङ बेखौ नायनोबा आं डिसक्रिपसनाव होना होगोन नायबानो जाबाय दायो फेक नेल्सखौ लागायबाय आरोना आं एसे गोलावखौनो लगायो माने मोजां मोनो आरो दा नङाबा एक्सटेनशन लगायनायनि माने मिनिङानो मा थाखो बिदि सानो आरो आङो ओमफ्राय गावबागाव गोसो जेनेबा सोरबा गुसुं लायो सोरबा गोलाव लायो बाट आं एक्सटेनशनखौ लागायबाथाय एसे गोलावखौनो लायो आरो मोजां मोनो आरो मा होनो आङो मोनसे खोथा बुंनो सानो जायफोरा न'आव थानानै माने बिराद खामानि मावनाय जायो जि सुनाय जायो मानाय जायो बिदिफोरा खामनानै लाब गैया आरोना मानो होनना बुंबा माने बेबायदिया माने आरामाव थाबासो खालामनाय
जानाय बुस्थु आरोना माने इदि मावबाथाय माबाथाय खस्थ'बो मोनो आसुगुरा आरो माने कमफर्टबो जाया बिदि आरोना ओमफ्राय आरो मा होनो ओंखामखौ जेनेबा सोरबा सोरबा जोंनि गामिनि मानसिफोरबो आरो सोरबा सोरबा टाउननि मानसिफोरबाबो स्पुनजों जानाय हुदा थाया जेनेबा सामसजों ओंखाम जाबा खहाबा आंनो सिगाङाव बेबायदिमोन आरोना माने सामसजों जाबाथाय खहाबा ओमफ्राय दानिया माने जेबो नङा आरो सोलिलाङो माने हेबिट जालांबाय बिदि हस्टेलाव थानाय टाइमावबो जों बारा आखाइदो जायामोन आरोना ओमफ्राय इयावनो आहा माने हेबिट जालांबाय नङाबाथ' सिगाङावहाय माने माबादोसो जायोमोन आरोना आखाइदोनो ओमफ्राय दा आंनि सिगांनि माखासे भिडिअफोरावबो आङो ओंखामखौ नेल एक्सटेनसन थानाय टाइमावहा आं मुगिल'ल' मोनोना गोलावबा आखाइदो जानो बेखायनो स्पुनदो जायोमोन आरो ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्राबो बुंहरो मा अभार लेभेल अभार एटिटिउड गावखौनो बिराद दामि देखायो स्पुनजों दालायलायना देखायो सामसजों जाना देखायो बिदि होनो आरोना खिन्थु बिदि नङा मानसिया हाइजिनखौ मेनटेन खालामनो रोंनांगौ जेनेबा साफा सुफा एसे मानिनानै माबानो रोंनांगौ आरोना माने गावनिनो मोजां गावनिनो देहायाव थांगोन नङा होमबा आसुगुराव जुदि मैला मैथा नांना थाखाय अभियासलि नांना थाखायो जोंनि आखाइफोराव जोंसो नुवा ओमफ्राय आरो आंथ' बिराद रायख'खा माबा मोनसे बुस्थु नुबाथ' आं डाइरेक्ट आखाइ सुना सुयि नेम गैखाया मालाबाल' ओंखाम जाबा सुयो आरोना खिन्थु बेलेग बुस्थुफोरबा डाइरेक्ट हाननानै जाखायो बेखायनो आं मा खालामो स्पुनफोरजों हाननानै जायो माने बांसिनानो ओमफ्राय बेखौ माने एसे नेगेटिभलि सानो माने मानसिफ्रा बेखायनो बुंदों मा इफ इउ थिंक नेगेटिभलि देन इउ केन सी नेगेटिभ थिंस इन एभ्रिथिं माने नों जुदि नेगेटिभलि सानोना माने गाज्रि सानोबा नों गासैबो बुस्थुआवनो गाज्रिखौ नुखागोन बेखायनो पजिटिभलि साननांगौ बि पजिटिभ अके सोरबा सोरबा साननो हागौ आरो ना मा लाइट जोंनियाव आखाइखौ सोदोलै माने बेखौ नेल पलिस फोनबाथाय बेयावहा रानहोनो थाखाय सोयो आरो ना बिदि सोरबा जाहा मा होननानै मिथिनाय नङा आरो ना आंबो सिगाङाव मिथियामोन मा बुस्थु ओमफ्राय देना माने एसे गिदिर जानानै मिथिबाय आरो ना मा बुस्थु ओमफ्राय नै आं बाराद्राय गोलावद्राय लाया नालाय जिमानखिनि नांगौ आंनो गोलावखौ बेखिनिखौ खिथाखाबाय आङो स' बेनि हिसाबावहा माने हाबाय आरो ना दायो बे जेलखौ फोनबाय आरोना नेल एक्सटेनसन फोनबाथाय जि जेलखौ फोनो ओमफ्राय बिनि उनावहाय आरो बाफारिं खालामबाय ओमफ्राय नोंसोर साननो हागौ आरोना बेबायदिथ' दहैनो खामखाबाय आरो मानो खामबावखो बेबायदिनो बे नेल एक्सटेनसन खालामनायनि प्रसेसा मोजां खामफिनो आरो मोजांखौनो हुला हुलि खालामनानै आरो मोजांसिन खामबावो गाज्रि खालामनाय बायदि नुगोन आरोना बाट मोजांसिन जायो ओमफ्राय बेखौनोथ' होनदों आङो दा माने डिसक्रिपसनाव होना होगोन लिंकखौ स्टेप बाय स्टेप नायनो गोसोबा नायनो हागोन बिदि होननानै आरोना ओमफ्राय दा आंनि रायलायनायखौ सोरबा माने सोरबा बुंहरो आरोना माने बेलेग रायलायो बिदि होननानै सरि लारायो नङा रायलायो मानोना मा होनो आं न'आवहा जेरैबायदि रायलायो जेनेबा जोंनि जायगायाव आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट गेलाबिल जेनेबा अराङाव बोरैबायदि रायलायो जोंनि जायगा खिनियावनो माने बेलेग रायलायनाय दोङो आरोना ओमफ्राय दा आं जेरैबायदि न'आव रायलायो बा लोगोफोरजों जेरैबायदि रायलायो आं बेबायदिनो रायलायो नोंथांमोनजों जेनेबा आंनि इउटुबनि भिडिअसफोराव आं बेबायदिनो रायलायो आरोना स' नोंथांमोना आंखौ गाज्रि साननाङा बा गाज्रि मोननाङा मानो होनना बुङोबा आं प्रिटेन्ड खालामनानै रायलायथिनो बायो माने आङो जेनेबा रायलायनो रोङो आङो गलपाराखौ माने जिथु जोंनि मेन माने पुरा फ्लुएन्ट बड' बेखौ आं रायलायनो रोङो एसे दै बारनाय नङा खिन्थु आं बेखौ रायलायबा माने प्रिटेन्ड खालामनाय बायदि मोनो माने नाटक खालामनानै खामथिनानै रायलायनाय बायदि मोनो आरोना बेखायनो माने आं जेरैबायदि रायलायो बेबायदिखौनो रायलायो आरोना आङो ओमफ्राय दा सोरबा हामा मोनो खोमा दे सरि दे माफ खालाम दे है माफ खालामाबाथाय बुहैगोन खिन्थु आं माफ खालाम दे नै दायो लास्ट स्टेप कोटखौ फुनगासिनो आरोना एबारै आङो माने एसे सिम्पोल लुक लुगैदों माने एभ्रि ड्रेसजों माने मेट्च जानाय आरोना मेट्चिं जानाय ओमफ्राय बेखायनो आं बेबायदिखौ बानायहोबाय आरो बार्डे कालारिंखौ खालामासै आङो आदिनुखौ मोजां नुबायना आंथ' मोजां मोनदों अच्छा दिख रहा है ना बहुत ओमफ्राय नै आरो सोरजोंबा जावजालायसिगोन आइफन लानायखायनो मिरराव भिडिअ खालामनानै फट' उथिनानै मोजां मोनो होननानै हेलौ भाइ मोजां मोनो माथो जाखो मा जाखो नोंहा आं लादो आं बायदो बा सोरबा हरदो बा माहानबा खनना लाबदो बा खावनानै लाबदो बे आंनि गोसो आं फट' उथिनो नोंहा मा जादों भाइ ओइ नांनो नामा फायलै नांनोबा फाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गेलाबिलाव फाय
बिराद गाजाले बिराद गेमस्रि दैमारिया बिराद दादागिरिलै माने मा होननो उन्दैनिफ्रायनो उदां उदां जाबोनाय नालाय बेखायनो होनदों आङो सब मानसिनि थाखाय कम्फर्ट जानाय नङा बेबायदि आसुगुर लानाया So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you